लंपेन्ट गांथाम ओमफ्राय जुथा मोनसेल' लांगोन आं। बेखौबो लांफासां। बेखौबो लांफासां। आं ओरै थाहैनायाव जुदि ओरैनो थानो बायोबा आङो गिटारखौबो लांफाखासै दामनो बेखौबो। आरो जुदि आङो ओरै ओंखाम उखैयोबा संजानोबो लांफानांगोन ना। बेखौबो लांफासै। जुदि आङो आरो ओरै शपिं खालामनायावहाय दोनग्रा जिनिस नांगौबाथ' बेखौबो लांफाखानांगोन आङो। बेखौबो लांफासां। गड जायगायानो थोआसै। फुजाखौ बुंसां बेनाव जायगा मोनगोन खोमा। एभारेस्टखौ बुरजा लांगोन आं। दाखालि थांबा खम जाथारदों एबार बुरजा लांगोन आं। मोनसे टि सार्ट लांसै। बे मोनसेजोंथ' आङो मास मोनथामखौ सोलिनो हाखागोन। आरो मोनसे जिन्स लांसै। बेजोंथ' आङो गोसोबा थैजासिम थानो हायो जिन्स मोनसेजों। जाबायबो आंना पेकिंआ।